बैग्रियाबो थाइनैल' नै लोगोफोर जे जानो लुबैखाबाय आं फार्स्ट टाइम जाबाय आं गोखैथार एक्सुवेलि गोखै जानोबा बिदि गोखैखौ जाखानांगौ बोरैबा गोदैखौनो जानांगौ गोदैखौथ' बानलु संख्रिजों जानो हाया लोगोफोर मानो होनबा ओरैनोल' जानो हाखायो नालाय बेरी गोदैबाथ' नांबावगौ जागौमोन आंनि लोगोफोर माने गोखै नालाय दा बेखौनो ओरैबायदि लासै जानांगौ जायो थाइसेखौनो जानो हाया हाथायाथ' आंनाव दसेनो खैखायो गोखै होननायखौनो जानो हाया सोर सोरनि फेभरेट लोगोफोर कमेन्ट बक्सआव लिरनानै हर रावबो लुबैयाल'सिनो थानो हाखाया खिन्थु नुयोबा एक्सुवेलि देनानैसो जानांगौ बेखौ सामब्राम बानलु दुन्दिया होनानै होनबा गोथावसिन जानो हायो थाइसेखौनो जि गोबाव जानांबाय आं लोगोफोर बानलुआ खोमानांजोबबाय अरनो हालाबो आं दाना जाजोबथारो नों होमबाबो लोमजासै बानलुआबो गोखैनि चेलेन्ज खालामनांगौबा आङो ओरैनो जेनगोन लोगोफोर दाबायदियाव सोरजोंबा जानांगौबा सानलाय बोरैबा जालाय ओरैबायदि बुरला जाना थानाङो आं लोगोफोरनिलाय दखानाव Wow, nala.
Ada coba. Gollautar man high school जाजोबनो हायासै आंनि लोगोफोर थाखो फोसाबानोबा लकेलसो beri taniखौनो 5-6 मिनिट जाबाय नामा आंलाय 5 मिनिट जानोसै लोगोफोर बाय बाय लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ बानलु आलुलाय जेबो बुंनो आं रायलायबालासिनो मोनथारो बाय बाय ब्लग खालामनो हाया नालाय जानायखौ माने हरलांसै